बर'फ्रा गावहानो मोनसे समायना आरो गोग्गो हारिमु दं। बर' हारिनि बे हारिमुखौ दिनै बुहुमनि बयबो सिनायनो हासै। मोनसे हारिनि हारिमुआव बे हारिनि मावनाय दांनाय, आखल आखु, आसार खान्थिफोरा बेरखाङो। बेबायदिनो बर'नि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, दामनाय देनायावबो बर'नि आखल आखु, आसार खान्थि, मावनाय दांनायफोरा बेरखाङो। नाथाय बर'नि बे मोसानाय, मेथाइनि देंखो खबामफोरा मोनसे समाव बर'नि खना खनला गामि गफाफोरावसो थाखोमानानै दंमोन। बे समावनो 1949 इं मायथाइयाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ बर'नि अनसाय आफाद मुंनि मोनसे हारिमु आफाद दानानै बर'नि खना खनला गामि गफाफोराव गफबनानै थानाय बे मेथाइनि देंखोफोरखौ गोदान महर होफिनो आरो मेल मिथिंफोराव स्टेजनि गेजेरजों सिरिबाङै रोजाबनायनि महर होयो। बेबायदिनो बर'नि मेथाइ देंखोफोराबो गुबुन गुबुन ओनसोलाव आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव फोसावजायो। थारैनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बे मावदिन्थिया जोबोर बाख्नायथाव आरो बर' हारि दाग्रा फोसाबग्राफोरनि गेजेराव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआबो सासे। बेखायनो बर'नि अनसाय आफाद मुंनि हारिमु आफादनि सोद्रोमाफोरा नीलेश्वर ब्रह्मखौ जोहोलाव बिमुं होदोंमोन। बिथांनि बे मावदिन्थि आरो सानस्रिखौ जों दिनै फोथांनानै लाखिनाया गोनांथि दंथारो। बेखायनो बिटिआर गभर्नमेन्टआ फैगौ 6 आगस्ट 2022 इं खालारखालि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मखौ मान होनानै बिथांनि मावखान्थि आरो सानस्रिखौ अरायथा खालामनो थाखाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि मुङानो जाबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म देंखोनि गाथोनाव मोनसे गुमु। बे हाबाफारियाव बर'नि सानसुमैफोर आरो बर'नि महरगिरिफोरनि गेजेराव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि सानस्रि आरो देंखोनि सायाव सावरायनाय आरो हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जागोन। गोजोन्थों। बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ आजावनानै लानायनि थाखाय खुलुमबाय। खुरसायानि मैना गुरिनि सेवारि